दिनै मार्च दाननि 23 अक्ट' बुधबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो केके लाइभ कालेक्शन बड' निउजनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। रादाबखौ फरायदों खनकेश्वर हाज'वारिया। मैया आंनि मेगनावनो बङाइगावनिफ्राय आं न'सिम फैफुबाय थानाय समावनो गंसे ट्राक आरो गंसे मारुति ट्राकजों सौग्रावनायावहाय कुजुगाव ओनसोलनि रायखमबारि 31 नं राजा लामायाव गेदेर जाब्रबथाय जायो। बेवहाय रावनिबो जिउ खहा जानाय जायाखिसै। मारुति कारा गेदेरथार जखम डेमेज जादों। गसाइगावनिफ्राय काजलगाव गावनि न'सिम थांफुबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। ट्राकआ उनाव खारनो नाजादोंब्लाबो गुरपेला पुलिस थानानो इनफर्म हरनायाव पुलिस थानाफ्रा बेखौ हमनानै दा दोननो हानाय जाबाय। दा जाथाया सोरनि थाखाय जादोंमोन बेखौ पुलिसफोरा तदन्त खालामगासिनो दङ। बे जाथाया मैया 2:43 जादोंमोन। मारुति कारनि नाम्बारा AS03M4499। बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मैया दावबायसा बर'नि नाजानायाव स्पर्ट डिपार्टमेन्टआ साख्रि थिसननो थाखाय आनजाद लानायखौ जोङो मोनसे मोजां खौरां होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। इउक्रेन आरो रासियानि दावहाया गिलु बालु जागासिनो दङ। बेखौ गिख्रंनायजों लोगोसे इउक्रेननि सुबुंफोरा 30 लाखनिबो बारा गावसिनि हादरखौ नागारनानै गुबुन हादराव आश्रय लायबाय होनना जों मिथिनो मोननाय जायो। आरो मैया जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयाबो 45,000निबो बारा मानसिफोरा गावसिनि न'खौ नागारनानै गुबुन हादराव थांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मैयासिमावहाय जेलेनस्किया गाव सारेन्डार जानो थाखाय नागिरदोंमोन। जुदि मोनथाम रादायखौ मानियोब्ला गावनि हादरखौ रैखाथि आरो 2 नम्बराव दावहाखौ बन्द खालामोब्ला आरो गासै रासियानि चाइनाखौहाय गावसिनि हादराव लांफिनोब्ला बिथाङा दावहाखौ दोनथ'नो थाखाय शान्ति सुक्ति रायलायनो थाखाय रेडि होननानै जोङो मिथिनो मोनो। नाथाय जोङो दिनैनि रादाबाव जोङो मिथिनो मोनो नाट'या दिनैहाय दावहा नांनो थाखाय इउक्रेनखौहाय मदद खालामबाय होननानै आरो आमेरिकाना 1 लाखबो गासै सुबुंफोरखौ सैनाफोरखौहाय इउक्रेनाव फाथायहरनानै रासियानि हेंथायै दावहा नांनो रेडि जाबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। बे मोनसे गेदेर दुखुनांथाव बाथ्रा। भारत हादरनि गरिबफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। एलपिजि आरो डिजेल पेट्रलनि दामखौ बारायबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। गुवाहाटीआव 1000 जाबाय गंसे एलपिजिनि दामा आरो दिल्लीयावहाय 950 रां जाबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जेबो बे लकडाउन सकडाउनाव खामानि गैया। बेवहाय आरो दाम बारायबावबाय। गोबां मालफोरनि दामा बेयाव बायनानै जानांगौ आरो जिउ खांनांगौआ गेदेर बाथ्रा गरिब सुबुंफोरनि थाखाय। PILK होग्रा सानसुमा खुंगुर मास्टारमाइन्ड चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि मुसुखा सावनानै मैया गोबां सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायो। आरो सनितपुर आरो बिश्वनाथनि सुबुंफोर 3 लाख बर'फोरनि जुदि खाफालखौ जायोब्ला बिटिआरआव हाबनांगौआ जुदि जाफुङाब्ला बिथांमोननि न'आव फैनानै 3 लाख बर'फोरा फैनानै बिथांमोननि न'आव सुइसाइड जानानै थैगोन होननानै मैया सानसुमा खुंगुर मुर्दाबाद चन्द्र ब्रह्म मुर्दाबाद खाम्फा बरगयारि मुर्दाबाद होननानै गेदेरथार धरना होनायजों मैया गासै आसाम हादरखौनो आरो बर' ओनसोलखौ बिथांमोनहा सोगोमख्लोबहोयो आरो गोमखांहोयो। आरो बिनि हेंथायैनो मैया मोनाबिलियाव चिरां काजलगाव ओनसोलावहाय बिटिआर सुक्तिया नंखाय होननानै प्रमद बर' हाय हाय, दिपेन बर' हाय हाय, मन्त्रि इउजि ब्रह्म हाय हाय होननानै मैया चिरां जिल्लानि मोनाबिलियावहाय काजलगाव ओनसोलावहाय गेदेरथार धरना होयो। PILK सोनाया बर' हारिनि थाखाय मोजां होननानै बिथांमोनहा बुंदों। जुदि बिटिआर सुक्तिया मोजांब्ला शान्ति सुक्तिब्ला दिनैसिम मानो रन्जन दैमारिया गवाखै होननानै ओनसोलनि सुबुंफोरा मैया धरना होफिनो। जुदि शान्ति सुक्तिमोनब्ला मोजां सुक्तिमोनब्ला बिटिआरआ रन्जन दैमारिया गनांगौमोन होननानै बिथांमोनहा मैया धरना होफिननानै प्रमद बर', दिपेन बर', इउजि ब्रह्मनि मुसुखा सावफिनो बिथांमोनहा। लावरिघाट पुलिस थानानि एसिस्टेन्ट SI उपेन्द्र चन्द्र बरदলৈखौ सासपेन्ड खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोनो। सासे बिस्कुट खावनानै जानाय 14 बोसोरनि सुबुंखौ अनाय खानाय एखेबारे हेरेसमेन्ट खालामनानै गाज्रिथार पानिशमेन्ट होनायनि जाहोनाव हस्पिटालाइज खालामनायनि जाहोनाव एरियानि सुबुं आरो बिनि बिमा बिफा न'खरनि सुबुंफ्रा केस होनायनि जाहोनाव बेखौ सासपेन्ड खालामबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। गंगा दैखौ मैला खालामनाय 1080 कम्पानिफोरखौ वार्निं होबाय होननानै दै बिफाननि मन्त्रि
बिसेसर तुदुआ मैया खौरांनि गेजेरजों बुंदोङो आरो बिनि गेजेरावनो 190 कम्पानिखौ बन्द खालामबाय आरो लिरनायनि गेजेरजों 165 कम्पानिखौ वार्निं हरबाय होननानै मैया जोङो खौरांनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय जायो। बेबायदि जुदि दैमाफोराव गाज्रि मैला खास्रा बिस्राखौ जुदि खालामबाय थायोब्ला गासैबो कम्पानिखौ बन्द खालामनाय जागोन होननानै दै बिफाननि मन्त्रि बिसेसर तुदुआ खौरांनि गेजेरजों रोखायै मिथिहोयो। भारत हादरनि थाखाय मोनसे गोख्रों खौरां एयार डिफेन्स सिस्टेम 400 को लाबोनो थाखाय डिलिभारि खालामनो थाखाय थि खालामबाय होननानै बुंनाय जादों। बेवहाय आमेरिका बन्द खालामनो नागिरदोंब्लाबो भारत हादरा मानियाखै होननानै बुंदों आरो बे खौरांखौ मिथिनानै चाइना आरो पाकिस्ताना गिख्रंदों होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बे S-400 एयार सिस्टेम डिफेन्स सिस्टेमखौहाय पाकिस्तान आरो चाइनानि सिमायाव दोनगोन होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, हाबा जाफुबाय थानाय समावनो हिनजाव गोदाना पुलिसफोरखौ लिंहरनानै हाबाखौ बन्द खालामनानै गाव मोजां मोननायजों हाबा जाफिनदों होननानै जोङो मिथिनो मोनो। बे जाथाया उत्तर प्रदेशनि मुस्लिम समुदायाव जादों होननानै जोङो खौरांनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय जायो। बरपेटायाव मोनसे मुगैथाव खौरां, सासे आइजो उकिलखौ 3 सिनाय मोनै सुबुंफोरा बुथारलांदों होननानै जोङो मिथिनो मोनो। बे उकिल आइजोनि मुङा रिनुमा बेगम। बेखौ सोर बुथारलांदों दासिमबो हमनो मोनाखै होननानै जों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। आरोबाव मोनसे मुगैथाव खौरां, गुवाहाटी आमगाव ओनसोलाव सासे हिनजाव लंथं थासारियाव मोननाय जादों गोथै सह। उनाव ओनसोलनि सुबुंफोरनि बुंनाय बायदिब्ला बिथांमोना बुंदों बेखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै, मानोना बियो लंथं थासारियाव दङमोन। दा बेखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय पुलिसफोरा फाहामथायावहाय दैथायहरनाय जाबाय होननाय जों खौरांनि गेजेरजों जोङो मिथिनो मोननाय जायो। अन्ध्र प्रदेशनि तिरुपति ओनसोलाव मुनिमरन मुंनि सासे फोरोंगिरिया गावनि 2 स्टुडेन्टफोरखौहाय लांखारनानै जिनाहारि खालामदों आरो गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे स्टुडेन्टफोरा खालि 16 बोसोरनि आरो 19 बोसोरनि गथ'मोन। बे मोनसे मुगैथाव बाथ्रा जोङो मिथिनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।